गासै प्राइम 24 हेडलाइन्स आर'नाइ रादाब आरो बड'लेण्ड बुब्लिनि रादाब बुथुमगिरि लोगो नोंथांमोननिसिम धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय गोबाङै साबायखर जासिग्रोनाय जाबाय। जोङो 17/3/2020 मायथाइयाव खौसेथि बर' सुबुं आफाद धेमाजि जिल्लानि मावख'आव एबसु आबुं सारेन्डार इन डि एक्सपिएलटि जयै सावरायदोंमोन। फैगौ 27 अक्ट' मार्चनि 27 अक्ट'आव जानो गोनां बिसायख'थि विधानसभा बिसायख'थि दा बेवहाय जोङो सावरायनानै गोलाव सावरायनानै गासैबो आफादा दानि खुंबाय थानाय बिजेपि हान्जानो सापर्ट होनायनि खोथाखौ थिरां खालामदों। नोंथांमोननि रादाब चेनेलनि गेजेरजों जों फोरमायनो सानदों जे जों आफादारि जा डिसिसन बे डिसिसनखौ जों रायजोफोरनि सेराव लानानै थांगोन आरो बेजों लोगोसे जोङो जोंनि जा 9टा डिमान्ड दंमोन बे डिमान्डनि गेजेरावहाय जोंना 1 नम्बर डिमान्ड बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बे जाफुंबाय, जायनि जाउनाव जों बिजेपिखौ आनकन्डिसनेल जों सापर्ट खालामगोन बेखौ जों थिरां खालामदों। लोगोसे जोङो गासै बर' रायजोफोरखौबो एबार खेबनि थाखाय बिजेपिखौ सापर्ट खालामनो थाखाय नोंथांमोननि रादाब बिजोंनि गेजेरजों खावलायनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे जोङो जोंनि धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरिया मिरुनि आफादगिरि जानायलाय मैया मोनसे जिल्लानि एग्जिकिउटिभ मेलावहाय जोंनि लेङाइ आफादगिरि नाथिराम बसुमतारी बिथांखौ एक्टिं प्रेसिडेन्ट हिसाबै माखासे सम सालायथ'नो थाखाय बिथांखौ बिबान होनाय जाबाय। बेखिनिया जोंनि दा गिबि फोरमायनाय। नोंथांमोनहा जुदि माबाफोर सोंनो गोनांब्ला सोंनो हागोन। बे समाव बे जिहेतु फैबाय थानाय 2021 मायथाइनि जिहेतु एमएलए इलेक्सन बे इलेक्सनाव गोबां जोंनि बर'निफ्रायबो बायदि बायदि गावस्रानायखौ जोङो नैबे साननैनि गेजेराव मोनबोबाय थादों। माखासे साननायफ्रा बेले बेजे जाबोबाय थादों। दिनै बे समाव दिनै बेबायदि परिस्थिति फैयोबा जोङो बिजेपिया जेनोब्ला जोंनि बे काउन्सिलाव माबायदि उसुबिदा फैनो हागौ होननानै सानो? जोंथ' सानदों जोंनि धेमाजि जिल्लायाव मोननै समस्ति दं। बे मोननै समस्तियाव जोङो जेननाय नङा आरो जों जेरैहाय सापर्ट खालामनाय बायदियै जों आसा लादों नेक्स्ट बाराव बिजेपि गभर्नमेन्टआ फैफिनगोन बेखौ जों मिजिंथिदों। बेनिखायनो खौसेथि बर' सुबुं आफादा दुलाराय आसाम नाङैनो जोंनि बर'फोरनि जेसेबां भट दं बे भटखौ बिजेपि होनो थाखाय थि खालामनाय जादों आरो बेनि थाखाय मिरु जिल्ला आन्चलिक कमिटि गासिबो गोख्रोङै खस्थ' खालामगासिनो दं। आरो बेजों लोगोसे जोङो गुबुन गुबुन बिजाथिबो थाबाय बर'निफ्रायबो। जोङो सानो जोंनि बेसेन गोसा भटखौ ओरैनो आद्रि खालामनायनि दा सम नङा। जोङो बिजेपिया जोंनो जेराव जोंनि इसुखौ मावफुंनानै होदों जाउनाव जों बिथांमोननो एबार खनसे बिसारखौ होनांगौ जों बेखौ खावलायगोन। दा बिथांमोना जितु बे देरहायोब्ला बेसे समनि गेजेराव जितु बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ माबायदि बिथांमोना दाफुंना होगोन होननानै खोथा होनो? दाथ' दाफुंखाबाय दाबाय, नाथाय जों फान्डसो मोनाखै। दाथ' फान्ड होनो हानायनि अबस्थायावबो गैया। जों जि समावहाय जोंनो दाफुंनानै होबाय। गभर्नमेन्टआथ' जोंनो नेक्स्ट बाराव जेब्ला माबायो गभर्नमेन्ट फैफिननाय लोगो लोगो नेक्स्ट सेसनावनो जेनेबा फान्डखौ होगोन। दानियाथ' दाफुंनाय जाबाय, नाथाय बेजों लोगोसे माखासे खामानि मावनानै थाबावबाय काउन्सिलनिनो। बेखौ दा सोलिबाय थानाय जा गभर्नमेन्टआ जोंनो खोथा होदों बिजेपि गभर्नमेन्टआ। बे हिसाबै आरो बिथांमोना खोथा होनाय बायदिनो काउन्सिलखौ जोबथारनायावहाय जेसेबांखि माने बादा फैयाखै माने बेखौ नेवसिनानै जोङो काउन्सिलखौ दाना होदों। बेनिफ्राय जों बिसास लानो हायो जे जोङो काउन्सिलखौ आरो गोजोरसिन खालामनो हागोन होननानै। आरो जोंनि दानि जा दैदेनगिरि बिथांमोन दं बिथांमोननि सायाव जोंहा आस्था दं आरो बिजेपि दैदेनगिरिफोरनि सायावबो जों आस्था दं। बेखिनियानो। जोबथा सोंथि बेयाव
दिनै जोंनि जुनाय हमस्थियावबो बर' बिजाथि हिसाबै सानै गसंदों रायजो दलाव सासे ओमफ्राय महिला दल मोनसे भबानि बर' आरो माधब मुसाहारि बिथांमोनाबो जिहेतु बर'नि गेजेरावनो बांसिन केम्पेइन खालामनायखौ नुदों हयथ' बर'आ गावगोन नामा बेबायदि सन्देह दं नामा बेखौ जों सन्देह लायाखै जोंना बिनि बर' रायजो राजाफ्रा बुजियो मोनथियो जोङो मा खामानि मावबाय थादों रायजोफोरजों जोङो क्ल'सै थानाय हिसाबै खाथिसिन लोगो मोननाय हिसाबै सोरबा सानसेनो फैनानै केन्डिडेट जाफैयोबाथ' बेखौ बेजोंथ' खोथा गैया आरो जोंना नैबे बिजेपिया केन्डिडेटआ मा सोर बेजों खोथा गैया जोङो बिजेपिखौ सिनायो बिजेपिनो जों भट होनांगौ आरो जोङो जुदि दिनैनि थारिखआवहाय बिजेपिनो बे बिश्वासखौ जों होफिननो हायाबा जोंनि इयुननि थाखाय माखासे खामानि मावनायाव जोंनि जा आद्रा थाबावनाय इसुफोर बेखौ मावनायाव अन्ततः हेंथा जादों जों बेखौ साननानै लादों बेनिखायनो जोङो जाय हानजाया जोंनो इसुखौ मावफुंनो हादों 1 नम्बर इसु उननि इसुफ्राबो जों बिदिनो स्टेप बाय स्टेप थांबाय थागोन जों मावफुंनो हागोन बेखौ आसा लादों बेनिखायनो रायजो राजाफोरखौ जों गलेयै एबार खनसेनि थाखाय बिजेपिखौ सोरखार लाबोफिननायनि सार्थआव मोननै समस्थियावबो गासै बर' रायजोफोरखौ खौसेयै बयबो भट सेन्टाराव थांनानै बिजेपिनो भट होनांगौ बेखौ जोंनि आफादफोरनिफ्राय खावलायनाय जादों दा बे समाव जिहेतु जोंनि बर' जिखुनु बर' रायजो राजाया बिजेपिखौ देरहाहोथारनांगौ हिसाबै केन्डिडेटखौ नायालासे बिजेपिखौ नायनानै जोङो भटखौ थुनो थाखाय खावलायदों दिनै बे समाव जोङो बेबायदिनो जों गोबाव समनिफ्रायबो बेबायदि खौसेयै जोङो बर' रायजो राजाफ्रा देरहाबोबाय थादों बेनि गेजेराव गोबां दुखु खस्थ'बो सैनांगौ गोनांबो जाबोदों दिनै जोङो केन्डिडेटखौ नायोबा बिजेपियाव भट थुजाया आरो समस्याखौ नायोबा बिजेपियाव भट थुनो गोनां जायो बेयाव रायजो राजाफ्रा गोबां बेले बेजे साननाय आरो गोबां मानसिया हाबनानै रायजो राजाफोरनि गेजेराव बेले बेजेखौ सोनानै होबाय थादों बे बेले बेजेनिफ्राय जों बासिनो थाखाय रायजो राजाया माबायदि जोङो गोख्रों हाबाफारि मावनांगोन होननानै सानो बे जिहेतु बर'नि माहारियारि आफादफ्रा रायजो राजाफोरखौ बोरैबो जोङो खौसे एबा बुजायनायाव लाबोनांगोन नङाब्ला गोबाव सिगांफोरनि समस्याफोरखौ नायनानै दिनै रायजो राजाफ्रा माखासे खोथाखौ बुंनो थांगासिनो दं आरो दा बेनि सायाव मा बुंगोन मोनसे खोथाया सैथो नोङो सासे बे जायगायाव बर' हारिनि थाखाय सोर मा मावदों बेखौ नोजोर होनांगोन रायजोफ्रा दिनै सोरबाया फैब्रबनानै बबेबा पार्टियाव टिकेट लाब्रबनानै नमिनेसन होबानो बेनो थोजासे नङा जोङो बर' फरायसा आफाद खौसेथि बर' सुबुं आफाद दिनैहाय आबो एक्सबिएलटि जों सारेन्डार इन्डिपेन्डेन्स बे जायगानि बर' हारिनि थैनाय थांनाय गासैखौबो नोजोर बोनानै जों हानायमानि रायजोनि सुबिदा उसुबिदाखौ नायबोबाय थादों आरो बे हिसाबै जोङो जोंनि खोथाखौ रायजोआ बिश्वासाव लानांगौ सोरबाया गोदानै फैनानै बेले बेजे खालामनो नागिरदोंबा गांसे गांनै भटखौ जोंनिफ्राय बोखानानै लानो सानदोंबा बेनिफ्राय रायजोआबो सांग्रां जानायनि गोनांथि दं जोंनि थाखायल' आफादफ्रा जोंनि थाखायल' सानाखै बै केन्डिडेटफोरखौ दिनै लोगो मोनगोन गाबोन लोगो मोननाय खिन्थु जोंखौथ' लोगो मोनबाय थागोन आफादफ्राथ' थाबाय थागोन जोंथ' बे जायगानिनो मानसि आफाद खैदां खैफोदाव जों सोर गसंथाय गासिबो आफादफ्रा माहारियारि आफादफ्रा गसंथाय बेनिखायनो जों सानो आफादा मालाबाबो हारसिंनि नङा गोबांजोंसो आफाद जायो गोबां सुबुं थायो गोबां माबा थायो गोबां सरसा जायो आफादनि डिसिसनफ्रा गोरोन्थि जानो नागिरा गोरोन्थि जायानो बांसिनानो मानो होनब्ला गोबाङा साननानै बेवहाय डिसिसन लानाय जायो गोबां रायलायनाय जायो गोबां सावरायनाय जायो दिनैहाय सोरबाया गेजेराव फैनानै केन्डिडेटल' जाफैनानै बेयो गाव देरहाथारगोन होननानै बुंनानै लानायाव थांफानाय जाय रायजोफोर जों बेखौ बुंगोन जों खावलायगोन जे ओरैनो गोजावफानो गोनां आरो दिनैनि थारिखआव बेलेट पेपारनि थाखाय जों बेसेन मोनगोन बर' हारिया जों बेवहाय बेलेट पेपारजों खौसेयै थाङो होननानैसो जों बेसेन मोनबाय थादों आरो बे बेसेन मोननायखौ गाबोनबो बाहाल लाखिनांगौ बर' रायजोआनो लाखिनांगौ जाहाथे आफादनि माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरिफोरनि जा बिबान बे बिबाना गोजोर गोख्रों आरो इयुनावहाय हारिनि थाखाय जौगानायनि खामानि मावनो हायो बेखौ नोजोर बोनानै जों खावलायगोन जेब्लाबो माहारियारि आफादफोरनि खावलायनाय लेखा बर' रायजोआ थांनांगौ दा बे समाव बे जोङो कंग्रेसनि जिहेतु दैदेननायाव
जोंनिनो बर'नि सासे गोख्रों समाज सिबियारिमोन बिथाङाबो दा BPF नि मुरब्बी गाहाय मावफुं सोद्रोमा बिथाङाबो 23 तारिखआव जोंनि बे सिमेन्ट सापरियावनो फैगोन होननानै जों खोनानो मोनदों बिथाङा बुंदों कंग्रेसआव भट होनो थाखाय खावलायदों ओमफ्राय दा बे फैयोब्ला माबा मोनसे जोंहा उसुबिदा फैनो हागौ नामा उसुबिदा जेबो फैया गणतन्त्रआव बयहाबो मोनथाय दं संबिजिदा नोंखौ मोनथाय होदों जाय राजखान्थि हान्जाजों जायफोर दङ बिथांमोनाथ' गावबागाव बुंनांगौ बाथ्राफोरखौ बुंफैयो जोंहा बेवहाय जेबो उसुबिदाबो जाया आरो फैनायखौबो जोंहा मोनथाय गैया जे सोरखौबा जों फैनाङा बयनिबो मोनथाय दङ बयबो गावबागाव भट बिनो थाखाय जाय हान्जाजों दङ गाव जाय हान्जाखौ बिथांमोना सापर्ट खालामदों बयहाबो मोनथाय बेवहाय जोंहा बुंनांगौ गैया जोंनि मावनांगौ खामानिखौ जों मावो जों जे सानदों जेखौ जों डिसिसन लादों जों बेखौ मावो जों बे हिसाबैनो थाङो आरो बे समाव बिथांखौ जिहेतु सासे बयबो मिथिनाय एबा बयनिबो सिनायजानाय हिसाबै बे फैयोब्ला गोबां जोंनि बर' रायजो राजाफ्राबो बे फैनायाव बाहागो लाफैनो नागिरगोन थ' बेयाव माबाफोर जोंनि आफादनि बर' समाजनि बे बादाफोर थागोन नामा बिथांखौ बरायनो फैगोन पार्सनेलि फैगोन सोरबा नायनो फैगोन थिग बेफोरबायदियाव दा बेखौथ' संबिजिदा बिदि सोरखौबा बादा होनो थाखाय माबा होआखै बिथाङा बिथांनि खामानिखौ मावगोन बिथाङाबो माबा मोनसे बुंनो फैदों बिथांनावबो एजेन्डा थानो हागौ जोंहा बेनि सायाव जेबो बुंनांगौ गैया जोंहा जोंनि एजेन्डा बिथाङा बिथांनि बायदि फैगोन बिथाङा कंग्रेस पार्टिजों दङ कंग्रेस पार्टिजों एलायन्सआव दङ कंग्रेस पार्टिनि खोथा बुंनो फैगोन बिथाङा बेसेबां गाव रायजोफोरखौ कनभिन्स खालामनो हायोबा कंग्रेस पार्टिया बेसेबां मानसि जमा खालामनो हायो बे बिथांमोननि खोथा बिथांमोनहा मा खालामो जोंहा बेयाव बाजानांगौबो गैया होबथानांगौबो गैया दिनैनि थारिखआव जों बेखौ सानदों